हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो लोगोसे आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोन बयनोबो जासिहरग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जेबो बिदि ब्लग भिडिअ माबा मोनसे चेलेन्ज भिडिअ बेफोरबायदि जेबो नङा लोगोफोर आङो नोंथांमोनजों माखासे खोथासो शेयार खालामनो होननानै नैबे भिडिअखौ बानायनाय जादों खोथाया जाहैबाय मा लोगोफोर आङो इउट्युबावहाय सिगाङाव मोननै भिडिअखौ ओरैनो टाइम पास ओरैनो जानला मानला शेयार आपल'ड खालामलाबायदोंमोन आङो ओरैनो टाइम पास आरो मा खालामगोन मा मागोन जालाबायनानै गोदाव सोराव गोसो जालाबायनानै ओरैनो आपल'ड होलाबायनानै दोनदोंमोन ओमफ्राय आङो इउट्युबावहाय एक्टिभ थाथारनाया 4 मान्थ्स जाबाय दिनैसिम 4 मान्थ्स जाबाय आरो बे 4 मान्थ्सआवहाय आंनि भिडिअआ टटेल भिडिअसफोरा 42 ता दङ ओमफ्राय सिगाङावथ' ओरैनो आपल'ड होलाबायनाय बे मोननै ओमफ्राय एक्टिभ थाथारनाया 4 मान्थ्स जाबाय ओमफ्राय रेगुलार भिडिअ होदों आरो आङो बेयाव ओमफ्राय बेनिनो गेजेरावहाय माखासे एसे एनै लेट जादों माखासे आंनि प्रब्लेमनि थाखाय लेट जादों बेफोरो जेबो नङा ओमफ्राय बेफोरबायदि 4 मान्थ्स समावनो नोंथांमोना आंखौ एसेबां सापर्ट खालामनानै आंनि चेनेलाहाय दिनै 1K साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय लोगोफोर थेंक इउ नोंथांमोना आंखौ एसेबां सापर्ट खालामनायनि थाखाय नोंथांमोननि एसेबां सापर्ट होनायजों लोगोसे आरो आंनि एसे एनै खस्थ' खालामनाय नाजानायजों लोगोसे खस्थ' जायो लोगोफोर भिडिअ बानायनायाव एसे खस्थ' जायो माने एडिट खालामनायावबो एसे टाइम लायो खस्थ' जायो आरो भिडिअ बानायनायफ्रावबो खस्थ' जायो ओमफ्राय सिगाङावथ' आं मिथियामोन बेबायदि खस्थ' जायो होननानै माने आङो बानायफेराबोमोन नालाय ओमफ्राय दा आं गावनो बानायनानै मिथिबाय आरो माबायदि खस्थ' जायो नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननि सापर्टजोंसो आंनि चेनेलाहाय दिनै 1K कमप्लिट जाबाय साबस्क्राइब नङा लोगोफोर बे 1Kल' साबस्क्राइबारजों जेबो जाया उनाव गोबां खामानि मावलांबावनांगौ दङ गोबां दावगालांबावनांगौ दं दावखोलांबावनांगौ बेल'जों जेबो जाया आसा खालामो नोंथांमोना आंखौ उनावबो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आरो नोंथांमोननि सापर्ट मोनबासो जायो नालाय लोगोफोर आरो आंबो ट्राइ खालामगोन लोगोफोर उनावहाय बेनिफ्राय साबसिन मोजां भिडिअ लाबोनो थाखाय नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय थेंक इउ नोंथांमोना आंखौ एसेबां सापर्ट खालामनायनि थाखाय उनावबो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थानांगोन ओमफ्राय लोगोफोर एसे उनावहाय आंनि 1K स्पेशल भिडिअ फैगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौबो सापर्ट खालामगोन होननानै आरो नोंथांमोना आंनि दिनैनि नैबे भिडिअखौबो लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर आरो गोदानब्लाथाय साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थेंक इउ नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो थेंक इउ खनसेबाव नोंथांमोना आंखौ एसेबां सापर्ट खालामनायनि थाखाय